हेल' लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरोबाव आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोना थान्दैलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाबोदों। अब्ला जोंनि बर'फ्रा माने बिदिनो बांसिननिफ्राय बांसिन भाइराल जालांगासिनो दं आरोना। बेखौ आं बुंनो सानो नोंथांमोना जे भिडिअ खालायदों बेफोरो सेफैसो खालामनांगौ। मानो नोंथांमोना बे भिडिअखौ मानो भाइराल खालामनो होननानैसो बानायदोखो ना माखोथो आं जेबो मिथिला आरोना। नोंथांमोना ससियेल मिडियायावबो नुखाबाय जानांगौ। नोंथांमोना ससियेल मिडियायाव हगाराब्लाबो जागौ आरोना बेफोरखौ। नोंथांमोना मानो ससियेल मिडियायाव हगारखो? एफा गाज्रि बेबायदि खालामनाय ना। नोंथांमोना आं भिडिअखौ लास्टआव देखायगोन आरोना ससे क्लिप खालामनानै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। अब्ला नोंथांमोना मा बुङो बिथांमोनखौ? नोंथांमोना जेन बेबायदि खालामदों अब्ला नोंथांमोननि मा न'खरफोरनि फरियालफोर एबा बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा, बिबै बिबौ सोबहानो दानि जुगाव मा मबाइल थायो। नोंथांमोना बेफोरखौ नुयोब्ला नोंथांमोननि बिमा बिफा एबा बिदा फंबाय, बिब' बिनानाव न'खरनि फरियालफोरानो नुबाय जानांगौ। अब्ला बिथांमोना नोंसोरखौ मा सानगोन, मा बुंगोन? जाहाथे नोंथांमोना बेबायदि दा खालाम आरोना इयुनाव। मा नोंथांमोना गावखौनो गाव फेमास जानो सानखो ना माखो? जोंनि बर' हारिफ्रा मा बयजोंबो मुगैजाखानायखा। जाहाथे बेबायदि दा खालाम, मोजाङै सानै हयै खालाम, मोजांखौ जेब्लायबो नाजाबाय था। आरो फारसेनो गोबां बिदिनो भाइराल जालांगासिनो दं आरोना। नोंथांमोना बेबायदि मा खालामनानैबो भाइराल दा खालाम आरोना। जाहाथे ससियेल मिडियायाव बयजोंबो नुजानाय दा खालाम आरोना। नोंथांमोनखौथ' मा बुंबावनो? ससियेल मिडियायाव बयबो नुजोब्बाय नोंसोरखौ। जाहाथे नोंथांमोना बेबायदि दा खालाम। अब्ला नोंथांमोना मा सानो? दिनैहाय मा गोबां बिदिनो मा भाइराल जालागासिनो दं आरोना जोंनि बर'फ्रा। बिसोरनि मा सोरनिबा मा हिन्जावखौ लाना खारनाय, सोरबा सोरनिबा हिन्जावखौ मा जिनाहारि खालामनाय, सोरबा बिदिनो मा बहुद खोनानो मोन्दों आरोना जोंनि सानसेयाव गोबाङानो बिदिनो। अब्ला बिदिनो मा सोरजोंबा लाना खारनाय आरोना बिदिनो। मा बुंबावनो, दानि जुगाव 5G मुगा जाबाय नालाय माथो बुंबावनो। जाहाथे बेबायदि दा खालाम आरोना। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसे सापर्ट होलायदो। जाहाथे बे लाना खारनाय एबा बिदिनो जिनाहारि खालामनानै बिदिनो मा रेप खालामनाय, सोरखौबा बिदिनो मा फुथारनाय मानाय बिदिनो सोरनिबा मा बेबायदिखौ मा जोंनि बर' हारिफ्रा मा मोनसे मा बुंगोन सामलायग्रा दङना गैया बिनि थाखायसो बुंनो एसे लादों। अब्ला जोंनि मा दैदेनगिरिफोरानो मा बेबायदि एक्सनखौ लायाब्ला मा जानायबो नङा, जाखायाबो, बे जालांबाय थाखागोनखा। एसे सिरियास लादो आरोना जोंनि बर'फ्रा बिदि गाज्रि हाबा मावनायफोरखौ। माथो बुंबावनो आरोना। एसेनोसै भिडिअआ। बाय बाय। भिडिअखौ दसे नायलांदो आरोना नोंथांमोना माबायदि आरोना। भाइराल भिडिअखौ एसे नायलांदो।